Hey लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांखौ गिबियावनो बरायबाय दा दिनै नोंथांमोना मिथिखायो जोंनि सारा हादरावनो दिनै मा जानो थांगासिनो दा दिनैनि समाव जोंनिया दाखालिनि बावैनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जोंनिया खावलायखादों दे दिनै मोनानि 9 बाजनाय लोगो लोगोनो जोङो आलारि बाथि लगायनांगौ मम बाथि लगायनांगौ बा टर्च लाइट दा टर्च लाइटजोंनो जा आं दायो बे भिडिअ लागासिनो आरो लोगोसे फ्लाश लाइट मबाइलनि बेफोर गासैखौबो बाहायनो होदों दायो 9टा जानो बा 9 बाजि जानो दायो अनलि 3 मिनिटल'सै आं 3 मिनिटनि सिगांनो बेखौ आं लगायखाबाय भिडिअनि थाखायनो आरो आं दायो 9 बाजिनाय लोगो लोगोनो आलारि बाथि मोननै दंबावो बेखौ आं लामायाव थांनानै लगायबावगोन आरो फ्लाश लाइट बा मोजाङै टर्च जिखिनि टर्च दङ बेनिखौ लगायगोन जोंहा दायो अलरेडि जोंहा न'नि जिखिनि लाइटफोर दङ बे लाइटफोरखौ जोंहा बन्द' खालामखाबाय दा दिनै आंबो हादरनि प्राइम मिनिस्टारनि बिथोन लेखायै दायो आं लगायबाय दा मबाइलनि फ्लाश लाइटबो आं दायो लगायनायखौ नोंथांमोना दिन्थिगोन दा नों आसा खालामो नोंथांमोनाबो दिनैनि बे समाव बयबो मबाइलनि फ्लाश लाइट बा आलारि बाथि मम बाथि नोंथांमोना लगायदों बेखौनो आर'ज खालामो जोंनि हादरनि गासै सुबुंफोरानो खौसे जानानै माबा मोनसे खैफोद आफोद फैब्लाबो बेनि हेंथायै जाहाथे गसंथेनो हायो आं बेखौनो आर'ज खालामो जोंनि हादरनि थाखाय दायो आं लाबबाय बेखौ आं दायो लामायाव होनोसै हादरनि गाहाय मन्त्रि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बिथोन बायदि जिखिनि मावनांगौ आं बेनिखौ मावबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बेखिनि खामानिखौ मावदों फिसा भिडिअखौ दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आसा खालामो नोंथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारिखौ नरेन्द्र मदि बिथां प्राइम मिनिस्टारनि बिथोन बायदि मावबाय जानांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ लोगोफोर